Gujratनि सिनारिखौ नायनोबा एसे गोलावैनो नायदो भिडिअखौ जोबजासिम। न'आ माबायदि लुयो गाइस, ओरैजायनि न'खौ नायनो दा नायलांबाय थादो लोगोफोर। आं दा दैया माबायदि बेखौबो देखायहरसिगोन। जि खरा थाबाय थादों बिसोरो नाहरदों नै सेंग्राफ्रा एसे गोगोम लानानै थांनायनो थाबायगासिनो दं दा। ओरैनो गामि हालामफोर बिथोरनि गामि जोंनि गामि बायदियानो मोजां थानो। ओरैनो दैफ्रा माबायदि नायनो फैदों, ओरैनो ना हमथावथाव। ओरैजायनि न'फ्रा नै माबायदि सिस्टेमनि जायो। हाजो हाला बिफां लाइफां गासिबो ग्रोम ग्रोमनै गोबांनो आसोलफ्रा आवगायगासिनो दं। आंबो बिसिनि उन थाबायगासिनो दं। लामायाबो एसे गोजानानो। लामाफ्रा एसे गोजानानो नै बेजों थांनांगौ। लामाया दैया हनै मोनबायानो माथो। माबोरै हमगोन? मुसारिजों हबासो मोनगौमोनदां। दैया नै अयथासार ना दङ।
आवलायजेनबाय नामा नोंसोरलाय दे औरैजा थांसै दङ बेयाव नुसिना ना थुसो नैबाव नायनायनि hey माथो नायग्रोमोना थु होननाय लोगो लोगो दंमोनलाय बबेथिं खारख्लाबखो hey बोरो हाथ्राखौ मोनलाया एब्रेनाया देन्जार सालु ओरैबायदि गिदिर आरो नायाबो नङा गोमालायनाय नाखा सिमार्टल' जायगायावनो थाखुमाखायो नैबेयाव नायसै नैबेयाव होद आंबो लोंखांबायलै खनसे
नायनायसै लोगोफोर बेयाव नाखौ नाखौ सारानो एम्बुखौसो हमदों आंनो नंगौ ए एम्बुखौसो हमबाय जा मोजां ना हमदों आल' ओइ खालामाबाय बैयाव मोनायाव लांफिनबाय लांफिनसै ओरैसो साबसिन माथो हनै बाब मोजांलै लामाया गारि खारनाय माबायदि नुयो थांगोन र' नैबेजों ओंखारलांनांगौ हनै जोंना ना लाग्राया ना लाग्रा हनै थांफिननो ओंखारखोना माखो गुजरातनि लकेल दाउ ग्रोन ग्रोनथार माथो हनै